श्रीरामपुराव गोबां लाख रांनि आयनि बेरेखा जौ हमदों। सिमलटापु पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय श्रीरामपुराव बे जौफोरखौ हमनाय जायो। मिथिनाय बादिब्ला बे गासैबो हमजानाय जौफोरा अरुणाचल रायजोनिफ्राय लाबोजानायमोन आरो बेखौ बिहार फारसे लानानै थांगासिनो दंमोन। हरनि समाव बे जौफोरखौ NL02 N4898 अनजिमानि गंसे ट्राकजों लानानै थांगासिनो दंमोन। नाथाय थाङै थाङै सिमलटापु पुलिसा गोख्रों नायबिजिरनानै श्रीरामपुराव बे जौफोरखौ हमनाय जायो। मख'नो गोनांदि जौफोरा गासै 366 कार्टुनमोन आरो बाजाराव बेनि बेसेनखौ गासै 20 लाख रांसिम जागोन होननानै मिथिहोदों।